बे समाव नं 40 रौथा समस्तियाव बीपीएफ दलनि मोनसे गेदेर खहाबाव सानफा दोलो नागारनानै गुबुनाव जयेन जाहैनाय दासान्दि सोलिगासिनो दं बीपीएफनि गेजेराव नंगौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय यूपीपीएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै नं 40 रौथा बियाबनि बीपीएफनि गोख्रों मावथिफ्रा यूपीपीएल दोलोआव जयेन जाबावदों। दिनै 40 नं रौथा बियाबनि मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलज सरगियारिनि न'आव थांनानै बीपीएफनि 6 गोख्रों मावथिफ्रा यूपीपीएल दोलोखौ मोजां मोननानै जयेन जायो। यूपीपीएल दोलोआव जयेन जाफैनाय बीपीएफनि गोख्रों मावथिफोरनि मुंखौ प्रशांत बसुमतारी, संतोष बर', सुबल मोसाहारी, गजेन बसुमतारी आरो बिपिन मोसाहारी होननानै मिथिनाय जादों। मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलज सरगियारिया यूपीपीएल दोलोआव जयेन जानाय गासैबो गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनाय जायो। बिटिआर ओनसोलाव गासै बिथिङाव जौगाथाय आरो गोजोन खौसेथिनि फारसे गोख्रों खामानि मावफुंबाय थानाय यूपीपीएल दोलोनि खुंथायखौ मोजां मोननानै दासान्दि जायगा जायगा गुबुन दोलोनिफ्राय जयेन जाबाय थानाय समावनो दिनै मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलज सरगियारिनि न'आव थांनानै बीपीएफनि मावथिफ्रा जयेन जायो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।